दिनै 31 मार्च 2024 मायथाइनि आरो बे सानावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम मोनदोंमोन आरो बिथांनि जि 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथनि जोनोम सान बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 2008 मायथाइनिफ्रायनो जोङो फरायसा सान हिसाबै जों फालिबोदों आरो बेखौबो आङो दिनै फरायसा साननि गेजेरजों आसाम सरकारखौ आङो साबायखर बावनो नागिरदों। मानोना बिथांमोनाबो थांनाय बोसोरनिफ्राय 2023 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्चखौ छात्र दिबस हिसाबै आसाम सरकारा फालिनो थांखि लादों। आं बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो गासै बर' माहारि जानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त शर्मा बिथांखौ आं साबायखर बावदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ जों फालिनायनि गेजेरजों बिथाङा बर' हारियाव जि मोनसे गेदेर बिहोमा होलांबाय आरो बिथांनि जि सानथ्र' आरो सानस्रि बेखौ फैबाय थानाय जेनेरेसननो जोङो फोरोंलांनो थाखाय फैबाय थानाय जेनेरेसननि गेजेराव बिथांनि सान्थौ आरो आदर्शखौ गोथाङै लाखिनो थाखाय जोङो फरायसाफोरखौ बिथांनि सान्थौ आरो आदर्शजों बर' हारिखौ सिबिलांनो थाखाय बर' हारिखौ जौगालांनो थाखाय जोङो दिनैनि फरायसा साननि गेजेरजों खावलायो आरो आं दिनै खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बिथाङा सिमां नुलांदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गोथाङै गैला। नाथाय बिथाङा जि मोनसे आद्रा सिमां नुनाय बे सिमांखौ जुदि जों मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला जोंनि गासै बर'नि माहारियारि आफाद जोंनि जायफोर दिथागिरिफोर दङ जोंनि फोरोंगिरिफोर दङ रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना आवगायबोनांगोन खामानि मावनांगोन। मानोना बिथाङा जोंनो मोनसे होखाजोबलांदों जोंनो मोनसे रुट मेप बिथाङा दिन्थिलांदों जे बर' हारिया सोलोंथाइनि बिथिङाव थुनलाइनि बिथिङाव जों हारिमुनि बिथिङाव जौगानांगौब्ला जोंनि मोनफ्रोमबो सेक्सननि जोंनि सुबुंफ्रा खामानि मावनांगोन। बिनि थाखायनो बिथाङा बर' आइजोफोराबो जौगालांनो थाखायनो बर' आइजोफोराबो समब्रा समब्रि जौगालांनांगौ होननानैनो बिथाङा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ दानानै होदोंमोन। आरो बर' हारिया जायफोर बांसिन जोंनि सुबुंफोरानो आबादजों लोब्बा थायो जोंनि जिउ खुंनाय राहायाबो आबादजों थोंजोङै लोब्बा थायो। ओंखायनो जोंनि आबादारिफ्राबो आबाद मावनायनि गेजेरजों बर' हारिखौ जौगालांनांगौ होननानै बिथाङा आबादारि आफाद दानानै थांदों। बेल' नङा बर' हारिनि जायफोर साख्रि मावनाय सुबुंफोर दङ बिथांमोनाबो साख्रि मावनायनि गेजेरजों बर' हारिखौबो सिबिलांनो थाखाय बिथाङा मोनसे बर' साख्रिआवला आफाद दानानै होदोंमोन। आरो जोंनि जि बर' हारिनि जौगा हारिमु बे हारिमुनि गेजेरजोंनो बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय हारिमुनि गेजेरजोंनो बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफाद बेबायदि जोंनि आफादफोरखौ बिथाङा दानानै मोनसे जोंनो लामा दिन्थिलांदों। दा बै बिथाङा जि जोंनो बिथांनि सान्थौ आरो आदर्शनि गेजेरजों जि जोंनो लामा दिन्थिलांबाय बे गासिबो जोंनि बे आफादफोरा जुदि मोजाङै खामानि मावोब्ला आं सानो बर' हारिया 20 बोसोर 30 बोसोरनि गेजेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा माहारि दाफुंनाय सिमां नुदोंमोन बे आबुं जागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ।